खुलुमबाय, आंनि मुङा मीना बसुमतारी। 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव आरज बादायलायनाय हाबाफारियाव आं भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खाग्राबारि बियाबनि मालमुरा दैमाजिं गामिनिफ्राय अनलाइननि गेजेरजों आरज बादायलायनो आवगायदों। बेनिनो सेथि देंखननि हांख्रायनाय आरज। हे आफा बोराइ बाथौ। लिरगिरि कमल बसुमतारी। आरजखौ जागायबाय। हे आफा Bye.